जुथाय क्रेप केबो सांगतावा दिनी एरा मीडिया फेरो के आजमगा समाय हरा लादु ओदेहे क्रेप हाफ्लं हाफायनि राजिराव ओदे दिमा हासावनि राजिराव क्रेप निबो गरावजमा मासे जों खोनारि लादु दा गरावजमा जाखा जों दिनी ग्रेटार हाफ्लं बुसु सेलेब्रेशन कमिटिनिफ्राय क्रेप राजिराव नायबो खोनारि लादु दा दु फायगेनियाबा माने दाखना सुखुरिबो सायहा थारिखला 31 जानुवारि 2025 सुखुरि बसाया दाखनानि जाखा ओरैजां दाखनानि बसाया जों एराहाबो रेलवे फिल्ड गदायहा जों ग्रेटार हाफ्लं बुसु जिमा सालायदु ओरैजां एबो बुसुआ क्रिप मुरि दामियाराव खरां दामियाराव बायबा रिंयाराव मिया मसाइ जेक नागा मतला आनसा मलासा नागासा क्रिप केबो एराहा बुसुआ सफायमानि क्रेबो फायलायमानि खायसलादु आर क्रेब राजेराव फायखाथियासे जों बुसुबो मोजांमा जों राजेराव के आसायनों दिनै एलि बुसुबो सालायबा ओरैजां राजेराव के क्रेबो फायलायदा बुसु के मोजां रिफायखा थिखाला हामनो मोनसे क्रेबो खायसलादु ओदे खुसि हाबा जाखा दाखाना फरौनि 9 बाजिहा जिनि सेंट्रल बुसुनि सेन्डाय सुगुमा ओदेहे 9 बाजिहा 9:30 हा मलावथाय मिनिथाय मुनके जेनमा ओदे साइमलेनि 5 बाजिहा बाइको खुरुमा बायजेनमा ओदेजां एबो खुसि हाबा खालि ग्रेटार हाफ्लं सिंनिया क्रे दिमासावनि मिया मसे जे ओरे गिबिन बाजिनो हाफायनि दिमासाव क्रे बयरा फायदादा फुय जिनि एबो बुसुके ग्रेटार हाफ्लं बुसुके मोजां सिख्लायदा हनुमान खाय फाइटिं थियादा क्रेखौ खायसलादु जुथाय सिखाङा जिन प्रेसिडेन्ट राजिरावनि सिखाङा मोजां सिख्लायै दाखना फायगिनाबा जिनि ग्रेटार हाफ्लं बुसु सेलेब्रेशननि प्रग्राम शेड्यूल के बुतसाखा ओदे जोंनिबो माइथाफ्रावलाय नों एबो दाखना जोंबो बायदि मा बादाय एबा मुरि निब्लामा मोजांसि नाबाद सानांबावबा ला जों बायदि मा जों मलारावनि बादायाबो दं ओरैहे हांगाजिरावनि ग्रावरावनि मलासारावनि नागासारावनि बेबोथ' जों बायदि मा बायाबा बादायलेरमा बुनयना मुरिनि हाजाबखा नागारनजां हांगाराव बिसोरनिबो जों प्राइस दिंदु ओरैहे मलायाबा जाबुखा दिनै हांगिराव बा मलारावनि बिसिङा बुजि थाखोफोर जों दिंबा दिउसिग्लायाबा ओरै वेट लिफ्टिं बु लंथाय सुकुमा बुजा बुखा मियारावनि क्लै दिंबा ओरै हारां बायमा लंजाम बुमासि दं ओरै रिमेन नेमा नागारनजां हांगारन दं ओरै बुजा बुखा स्पर्ट्सनि लामा ओरै थाख्रि लुबा बादायलायमा ओरै राजा फागं बादायलायमा बुबो दं आरो साइननि 12 बाजिनि सां ओरै उबनि आसा जादु दिन कमिटिनि गेदेफां एबो बायबा लुबा जाथिं मलावमा बिनि जाथिं आनसाराव क्रावराव राजि क्रेप्स बंकेबो दिन कमिटिनि गेदेफां दिन बुसके लामजलादु ओरै फायदा मोजां सिख्लाय बुसु जों ग्रेटार हाफ्लंहा मानि लायाबखे मोजां सिख फायमानसि निसिख्रेकेबो फायमानखलै खायसलादु जुथाय लकेशन जों दागलाय फार्स्ट टाइम एबो दाखना 31 जानुवारि 2025 नि एबो रेलवे फिल्ड्स कां रेलवे फिल्ड्स बा दुआला जोंनि के दिन सीएम गिदिमा के दिनि संज्ञा सम्बोधन मलावयाम चला बिखि बुमुदोंबा उबनि दागलायरा फार्स्ट टाइम जों जिलायमा उबनि आशा बजादु जों बयबो हामसि जार दिन कपाल जों कमिटिया दंबन के जाखैबो लाखि बावदु नान चला इबो फार्स्ट टाइम चलायबा दिन कमिटि जों जादादा जोंनि बस्ति जादादा जोंनि के हामसि जांसि चलायदादा राजेरावनि खुमन के नाम खुमु जायो हि पावला होला जायो जोंनि के हामसि जांसि फ्लायमान कैबो आशा जाला जुथाय